खुलुमबाय आंनि मुलुगनां बड' निउज रादाब नायगिरि बिथांमोननिसिम गोजोन फुंबिलिनिसिम गासिनिबो अननाय आरो मोजां मोननाय जासिहरनाय जाबाय। आसा खालामो नोंथांमोनहा गासिबो मोजाङै दं। नोंथांमोननि थाखाय आं गोदान भिडिअ लाना फैलायबाय। अननानै भिडिअखौ स्किप खालामाजासे जोबजासिम नायलांदो। सोरबाफोर आंनि चेनेलखौ दिनैसो गोदानै नायसंदोंब्ला अननानै भिडिअखौ लाइक आरो साबस्क्राइब खालामाला आरो बेल आइकनाव थुनानै हो, जाहाथे आं गोदान निउज आपडेट लानानै फैब्ला नोंथांनियाव सिगांग्रो नटिफिकेसन सौहैयो। बिदिबा गोबाव खालामाजासे रादाबखौ जागायनोसै। दिनैनि फुंबिलिनि मोननैसो गाहाय रादाबफोरा जाबाय। सेथियाव दं, मैया गुवाहाटीनि खानापारायाव थानाय भेटेनारि कलेजनि लांदां फोथाराव मोन 11टा गुबुन डिपार्टमेन्टआव उथ्रिसारनाय बिजाथिफोरनो साख्रिनि थिसनथाइ फोरमानलाइ एबा एपइन्टमेन्ट लेटार गथायनाय जायो होननानै अल इन्डिया मुंनि रादाबाव फोरमायदों। रादाबाव फोरमायनाय बादिब्ला आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथांनि नुजाथिनायाव गासै 22,958 बिजाथिफोरनो गुबुन डिपार्टमेन्टनि सरकारि साख्रिनि थिसनथाइ फोरमान बिलाइ एबा एपइन्टमेन्ट सार्टिफिकेट होनाय जायो होनना रादाबाव फोरमायदों। नैथियाव दं, आथिखालाव रासिया आरो इउक्रेननि दावहाया गोख्रोंनिफ्राय गोख्रोंसिन महर लाबोदों। बेयाव नाट'आ इउक्रेननो गोबां हाथियार हरनानै रासियानि गाग्लोबनायनिफ्राय होबथानो नाजादों। नाथाय एबाराव नाट'आ इउक्रेन आरो रासियायाव गावसोरनो रासियाखौ सोरगिदिं बेंखनना गाग्लोबनो थियारि जाबाय होनना निउज नेशन रादाबाव फोरमायदों। रादाबाव फोरमायनाय बादिब्ला रासियाखौ गाग्लोबनो थाखाय 140 दावहानि जाहाज आरो 40,000 सान्थ्रि हान्जाखौ थियारि खालामखाबाय आरो लैथोआव गं 3 एयारक्राफ्ट केरियार बसायनानै थियारि दोनखाबाय होनना रादाबाव फोरमायदों। थामथियाव दं, आसामनि डिमा हासाव जिल्लायाव दैबानानि बांद्राय देरबोनायाव आरो हा खुरखानायाव गंसे नखरनि 3 सुबुंफोरा जिउ गोमादों होनना निउज प्लास मुंनि एसामिस निउजआव फोरमायदों। रादाबाव फोरमायदों दि दैबाना आरो हा खुरखानायनि थाखाय ट्रेन खारनायखौबो बन्द खालामथ'नो गोनां जादों होनना रादाबाव आरोबाव फोरमायदों। ब्रैथियाव दं, चिरां जिल्लानि CWE नि सासे बर' जोहोलाव गेलेगिरि रेसलार राजु गयारियाबो ग्रेकखालिनि CWE ट्रेनिं सेन्टाराव गेलेनो मोनदों। नाथाय रांखान्थि आंखालाव आनज्रायनांदों राजु गयारिया CWE नि गेलेनायनिफ्राय। बेखायनो बिथाङा आसाम सरकार आरो BTR सोरखारनि खाथियाव राङारि मदद हास्थायदों गेलेगिरि बिथां राजु गयारिया। बाथियाव दं, बर' थुनलाइ आफादा 18 मे 2022 खालाराव गंफ्रोमबो बर' बिजों स्कुलफोराव आरो मिक्स मिडियाम स्कुल कलेज इउनिभारसिटिफोराव फालिनो थाखाय आफादनि गाहाय नेहाथारि मानाव गेदेर प्रसन्त बर' बिथां आरो बिथांजों लोगोसे गासिबो मिरुनि बड' आफादफ्रा खौसे जानानै गांसे प्रेस बिबुंसारनायनि गेजेरजों गासिबो बर' रायजोफोरनिसिम खावलायहरदों। फुंबिलिनि मोननैसो रादाबा दा बेखिनिमोन लोगोफोर। भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक आरो साबस्क्राइब खालामाला आरो बेल आइकनाव थुनानै हो, जाहाथे आं गोदान निउज आपडेट लानानै फैब्ला नोंथांनियाव सिगांग्रो नटिफिकेसन सौहैयो। गाबोननि फुंबिलिनि रादाबाव नोंथांमोनखौ गोसो गोथारै बरायहरनाय जाबाय। गोजोन्थों।